putting my bra here. What to do? Not even what. गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि आर'नाइ इउटिउब चेनेलनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। मैया मोनायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टारा क'क्राझाराव सफैबाय। 7 सेप्तेम्बर खालि आसाम सरकारनि केबिनेट क'क्राझाराव जागोन। बे लेखायै बिथाङा मैया मोनायाव क'क्राझाराव सफैबाय। बिथांजों लोगोसे गोबां मन्थ्रिफ्राबो क'क्राझाराव मैया सफैबाय। बिथांखौ मानाव गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जोंनि टीमा लोगो हमनो थांदोंमोन। बै समावहाय जोङो बिथांखौ नेबाय थानाय समावहाय क'क्राझार आदाबारि सिल्क पार्कआव जानाय लोंनाय होदों। दा बे लेखायै जोङो बेहाय जानाय लोंनाय नुथाय जोबोद ओंखाम उखैबायमोन। बे लेखायै जोङो बे आदाबारि सिल्क पार्कआव गभर्नमेन्टनिफ्राय जानाय लोंनाय बेहाय होदों। बेहाय खायफा जोबोद जाखावदों लोंखावदों। दा नायनानै ला नोंथांमोनहा बे समावहाय जोंनि लोगोफोरजों लानाय सावगारि आरो जाहाथे उनाव जोङो बेफोर सावगारिखौ नुबा गोसोखांगोन जे नायदो नोंथाङा बियो बिराद जाखावदों। बे लोगो सासेया गन्थं गोदोलायदों। नायनानै ला जोबोद बेस्थ'। मानसिफ्रा एसे खमसैमोन, हर थौबायमोन नालाय, बिनिखायनो एसे खम जाबायमोन। अब्लाबो जोङो उखैनायखौ लाखिनो हायैनि जोबोद जादों। जाहाथे बिटिआरनि थाखाय 7 सेप्तेम्बराव मोजां रादाब जोङो खोनानो मोनगोन बेखौ जोङो नेबाय आरो आसा खालामदों बिथाङा चिफ मिनिस्टारा मोजां रादाब फोसावगोन। गोजोन्थों। एसेनोसै। I'm putting my bra here. What to do? Not even what.